गथ'आलाय बेयाव मा नाथौ दिन्थिफैलायखो आरोलाय? गोदो बिमा बिफानि गन्थं हानानै थांबाय गुबुनजों एथ' मोजां संसार जाखानाय मानसियानो दा आरो गोदाव सोराव जानानै न'आवसो खावब्लि नुजाफैदों। दाया बेहा खालि खारनायनिल' नङा, जोंहा जावैसोखौ आरो बै आबै फिसाखौ गोबां दुखु खस्थ' होलांदों बियो पाप्पिया गथ'आ। दा जायखि बियो बहाबा थैयो ना बहाबा खस्थ' मोनो आंहालाय मा बिमाबालाय मा जादों, असे फिसाबालाय मा जादों? नाथाय बै समावनो जेला बे गथ' उन्दै गाइखेर गारि गथ'खौनो बियो बेफोरबायदि खालामलांदोंमोन ना, अब्लानो आं सानखादोंमोन बेखौ आंनि थाखाय थैबाय होननानै। आरो दा न'आव फैफिनबालाय मा जानो, आंथ' बोजबनानै लाफिना बेखौ। जायखि गावनि जिउआव मा जाहैयो जाहैथोंसै, गाव दङ, गावनि फिसाय जायजों खारदों बे दङ, आंलाय मा मिथिनोसै। जुरि मोना मेहेर मोना सोरां मोना निमाहा होबाबो आं होनो हानाय नङा। आंनि फिसाखौनो आं निमाहा होआहाय। गोदो जिबायदि खालामलांदोंना दाबो बिमानि गोसोआव दङ। आंसो मिथिगौ मेगननि मोदैया रानलांदों, नाथाय बै दुखुआ जोबनानै थाङाखै। मा सानथारदों बेलाय गथ'आ ओरैबा ओरै? गोसो जाबानो दुखु होलांगोन, गोसो जाबानो गावनि गोसो बायदि खालामफिनगोन नामा बियो? निमाहा बिफैगोन बेफोरबायदि? हाबाब मा जाखो इमि? मा जाखो? हारसिं मा फेथेर फेथेर मा बुंबाय दङ नोंलाय? आयु गैलाहाय, माखौ आंखौसो बुंबाय नामा बायदि बायदि? नङाहाय जुरि, हा नोंखौलाय मा बुंबाय बायनोसै? आङो रावखौबो जेबो बुङाखै, बै फैफानायखौसो बुंदों आङो। फैफानायहा सोरनि बाथ्रा बुंदों? जोंहा इलिसानि? हा बिनिनो खोथा बुंदों आङो। हाबाब हा माथो जालायखो इमि? दे गथ'आ गोबाव समनि उनाव न'आव फैदों, हा मानोथो रागा जोंबाय थानो दे। हाब बावबाय नामा जुरि नोङो बिनि खालामलांनायफोरखौ? बावजोब्बाय बैफोर खोथाफोरखौ? आं हले बावाखैहाय, आंनि फिसाबाबो आंनि थाखाय बे गोदोनो थैनानै थांबाय जेला बेफोरबायदि गोरोन्थि मावदों। गोरोन्थिल' नङा, पापसो मावदों बे गथ'आ, पाप। आयु जाबायसै दे इमि, बेखौनो आं बुंनो फैदोंमोन। जोंहा इलिसाया दा न'आव फैफिनदों, नोंबो जेबो दा सानसै नामा? दसे सम हा गथ'जों मिलिजुलि मोजां रायलायफिनदो। जोंबोथ' आरो एथ' गोबावनि उनाव दिनैसो नुबाय गथ'खौ। ओमफ्राय आङो रायज्लायनो थांबाय गैला, न'आवसो थांफिनगोन ना माखोनो? बेखौनो हा नोंसो माबाफोर बुंखादों सानदोंमोन आङो। औ थांनो थिनखादों आं, मानो फैदों बेलाय? जोंहा बेजों मा रिस्ता दंबावो? नोंसोर जुदि बेजों रिस्ता लाखिनो गोसोबा लाखिहाय जुरि, नाथाय आं आरो बेफोरबायदि गथ'जों मालाबाबो रिस्ता बानायफिननो गोसो गैला। जि पाप मावनानै थांदोंना बियो, पापालाय सोरथो माने जेन'बा दायालाय सोरजों जाया नङा होमबा? दायाथ' बयजोंबो जायो, नाथाय बेना एकदमबारे पापसो मावदों बियो गथ'आ। आरोबा जि खालामलांनांगौ खालामदोंना, एसे एनैल' गोरोन्थि नङा बेना। मानियो दे इमि, गोरोन्थियालाय जादों, आरो बयजोंबाबो मालाबा नङा मालाबा खेबसेबाबो गोरोन्थि जाखायो जिउआव नाथाय निमाहा होदो दे गथ'खौ, न'निनो गथ'। आं निमाहा होनो हाया जै, नोंसोर होनो गोसो हो, नोंसोर रिस्ता लाखिनो गोसो लाखि, आं लाखिया बुंखाबायना। नों बिनि बिमा, एसे बुजिनो नाजादो इमि। निमाहा होनायावलाय माथो माबा जानो दे, नों गाहायाव थाफिननो। नोंनिनो फिसा, नों जुदि बिमा जानानै निमाहा होनो हायाबालाय माबाव? आं हायाहाय जुरि, हाया माने हाया आङो। गथ'आ जोबोद फस्थायदोंनो, दा आरो जोंबो एसे बोरैबा मोनदों बेफोरबायदि एसे गोबावनि उनाव नुनानै ना गथ'खौ। जेन'बा आंथ' लोगो मोनासै, आइमोना लोगो मोनदोंमोननो, ओमफ्राय दसेनो गथ'आ रावजोंबो रायज्लायस्लाबासै थांबायसोनो। दोखो दोखो रायदां, जे रायनांगौ रायखादां। हा माथो बिदिखौ रायाबा अननांगौ? आं अननो हानाय नङा। बे फिसायनिबो न' बारखाबाय, बिमानिबो न' बारखाबाय, गावसो गोसो जाना बेफोरबायदि थांखादों। दा बिनि लाइफआव जि सोलियो सोलिया, जि जायो जाथोंसै, आं हले जेबो मिथिया। नाथाय इमि हा मानो बिदिसै गावनि फिसाखौलाय? नों बेफोरखौ बुजियाखैदां जुरि, नाथाय आंसो दङ गोसोआव नैबे बिखायाव। आंनि आबै फिसौआ बेसे खस्थ' मोनदों, जावैसोआ बेसे खस्थ' मोनदों, बावनो हाया, आंनि मेगनावनो जाखांफैबाय थायो। बेखौ नुनाय लोगो लोगो रागायासो थिखिनियाव दावखोग्रोदों आंना। रागायालाय जोंबो जोंदोंमोन, आरो दुखुआलाय जोंहाबो दं फिसौखौ जावैसोखौ लानानैबो। नाथाय आं सानो मा, दाथ' जावैसोनि न'खरावबो नै बेफोरबायदि बिमायानो बिमानि अननायखौनो दिनैसिम मोनखायाखै माथो आबै फिसौआ। दा जोंहा नानि इलिसाया फैफिनदों, माबा मोनसे जागौमोन रायज्लायबा इमि। जायाहाय जुरि जाया, बेफोरबायदि मालाय हौवाजों खारखानाया। आरो नोंसोर मा रायज्लायबाय था, रायलायनो गोसोबा रायलाय, नाथाय आंजों दा रायज्लायथों बियो, आंजों जेबो सोमोन्दोबो दालाथों। आं जेबो मोनथिया, फैयो थाङो, जायखि आंनि खाथियाव नुजानोबो नाङा बियो। रागाफ्रा हाया आङो इमि। आरो नानि इलिसा फैनायखौथ' आं जेबो गाज्रि मोनाखै। दा आरो जावैसो जोंहा फिसौखौ साननानै बोरैबा मोनबाय थाखायोमोन। इलिसा फैफिननायखाय गोसोआ एसे बोरैबा मोजांबो मोनगारगारदोंमोनहां।
सोरांनि बुंनाय बायदिथ' गोबां दुखु खस्थ'आवसो दङनो आरो बेफोरबायदिखौ गावनो फस्थायखाबायबा दालाय न'आवबो फैफिनदोंबा माबा मोनसे गाव फस्थायनायखौ लानानै मोजां साननानैसो फैदों खोमादां गथ'आ बिदिबो नंदों आंहा रागायालाय जोंबो जोंदोंमोनहाय गावनि एथ' मोजां संसार एथ' मोजां फिसाय गथ' मानो गारनां खारनांगौ बिसोरखौ थेवबो गाव गावनि गलतियाव फस्थायबाय दा आलाय सिलायबो जाहैबाय दा बेखायनो न' फारसे फैफिनदों खोमा आंलाय निमाहाखौ होखाबाय मानो होआ जानो न'निनो गथ' दा फिसौखौ जावैसोखौ साननानैबो गोसोआनो सुखु खाथाराखैमोनहाय दा नानिखौ नुफिननानै बिसिनि जिउआव थांफिनबायनाय जायोबा खम मोजां जागौमोन नङा होमबा बिमायाथ' जिबायदि रागा जोंबायानो थाखायोमोन दाबो आरो एसे उनाव गावबो बुजिलांगोनदां निमियाबो गावनिनो फिसा बोरैथो बिदि रागा जोंहाबनानै थानो हानो एसे गोबाव सम नुवाखैमोन ना लोगो मोनाखैमोन दा लोगो मोनदावबाय उनाव लोगो मोनबाय थाबावबा बुजिलांगोन दे हिमियाबो आंहा फोथायनाय दं गोरोन्थिया निमाहा होथाव नङामोन हिमि नंगौ नाथाय अब्लाबो निमाहा होनायानो देरसिन दा आयौ बेफोरबायदिबो जायो होमबा आंथ' बे फिल्मफोरावसो नुयोमोन हिन्दी सिनेमा जोंहा बर' सिनेमाफोरावबो मालाबा नुयोमोन डाबल एक्टिं डाबल रल खालामनाय एकदम जोंनि आबै हाथरखि बायदि नुथारोहाय नोंखौ नंगौना आबै एलाय जोंहा आबौ एक्टरनि माबाया हिन्जावा हाथरखि फाग्लाथारमोनहाय बियो आइसोर आबै आंखौ मा बुङोलै आलासिनि सिगाङाव बेफोरबायदि बुंथारबाय आरो आबैयाबो ना बिराद खानुबायना दहायबा हाथरखिनि बुहुद हाथरखिनि आत्मा होनलायथारदोंमोन आबैया ओमफ्राय दा दसेनो नायलाय माबायदि नोंनि सिगाङाव बाथ्रा बुंखोलै आंखौ थैनानै थांखानाय मानसिखौ बिदि हठात नुफिनबालाय बोरैबा मोना आरो आबौ माने जेनेबा जोंहा आबैया बे बुहुमाव गैला नालाय दायो महराबो एखे माथाबो एखे नायनायावनो जोंनि आबै हाथरखियानोबा बोरै जों सक जाया जानो दे आबौ आंखौ खम गिदों नङा आबै नोंसोरो मेरा खिन्थाखादोंमोन नोंसोर आंखौ नुबा बेफोरबायदिनो एसे सक जागोन होननानै नोंबो एकदम आंनि हाथरखि बायदि जाबाय नालाय अखाफोर मा मुं होनदोंमोन आबै आंखौ अखाफोर होनो आबै मुङाबो सासेना हाथरखिमोन नोंना अखाफोर गोजौआव थाग्रा गोजा माथो नोंसोरो मुङाबो मिलायदोंहाय मानसिनि महराबो एखेखामोन दा हाथरखिजों अखाफोर एकदम मिलायसिनबावबायसो माथो औब्रा आबै ओमफ्राय जोंहा न'खराव फेमिलियैनो फुरा गोजौनि हाथरखि अख्रांनि माबा जोंथि जोंथा गोजा माथो नामानो सोरां आफा सोरां बिनिफ्राय जोंहा आगै अलंबार हाथरखि दा अखाफोर गासिबो आयौ मालायसो गोजौनि जोंथि जोंथा गोजालै नोंसोरनि मुङा नंमारगौ दे आबै ओमफ्राय आंथ' जि गिमारदों आत्मायासो माबा सान्थि मोनाखै नामाबो नंलायलांदों बिखाख्लाब होनोना आबै नोंबो आंखौ बेफोरबायदि हठात सोरखौबा जेन'बा नोङो गोमालांनाय मानसिखौ नुफिनबा बोरैबा जागोन ना थारैनो आबै बोरैबाथ' मोनखागोन ना बेफोरबायदि हठात नुबालाय नोंबो जे आरोना दे दासो रायज्लायनानै एसे मोजां मोनहांबाय आङो रायज्लायनाय मानायाव रावाबो जोंहा हाथरखि आबै बायदिथार नोंना अब्लाबो हाथरखिखौसो जि गोसोखांबाय आं नोंखौ नुनानै दासो एसे मानसि बायदि मोनबाय आङो रायज्लायनानै मोजां रायज्लायबाय थानानै दहाय एसे बांद्राय गिनाया खारबाय दे मोजां जाबाय आलासि जानो फैदों नङाबाथ' एकदम जोंहा आबै हाथरखिखौ मालाबा जि गोसोखाङोमोन दा नोंनि महरावनो आबै हाथरखिखौ नुफिननाय बायदि जाबायहाय आबै गाज्रि मोननाङा नाथाय मा खालामनो एखे जाहैबाय नोंसोरो नुनायावबो नायनायावबो जाबाय दे आबै जाबाय ओमफ्रायथ' फुजा बोथोर ना मोजां जाबायना आलासिया जोंनाव फैबाय फुजा नायनो थांनांगौलै मिथिबायना अखाफोर थारैनो आबौ नों फैफिननायजों जाबजों आरो नों एसेबां गिदिर सरप्राइजबो लानानै फैबावबाय गोसोआनो जि थाजिम मोनदोंहाय आबौ रंजानाय फैदों बोरैबा आरोबा जोंहा अखाफोर आबैखौ हाथरखि फैफिननाय बायदि मोनथारबाय आं न'आव खम खुसि आंथ' हले दा दहाय एसे गिदोंमोन नाथाय दा खुसियानो गोसो सिङाव बुंजासे मोनलायलायथारबाय जागोन दे आबै जागोन उनाव आरामसे रायज्लायबाय थानो हाबावगोन लोगो जालायदो ओमफ्राय बिलोगो खालायदो सानजों जागोन बेफोरलाय आरो मा दालाय नै रायज्लायहांखाबाय जोंहा लोगो जालायसै आरो ओमफ्राय आबै दा बेलासियाव जमा बेरायनो थांनांगौ ने फुजा नायनो जोंहा दुर्गा फुजा एसे नायना फैसैब्रा नोंबैया बेफोरखौ बेरायनायनि सम दंबावो नामा आंहा बेफोराव बेरायनायनि सम गैलाहाय आबौ बेलाय मालाय नोंसोर बायदियासो बेरायनायनि दा दिनालाय नोंसोर बेराय आं जालाहाय आबाबो एक्ट्रेस बिदि जायो नामा दानो फुजा बेरायनो बाथारबाय आरो फुजाखौलाय आंबो बारा नायखायाहाय आबै बांद्राय बेराया आङो मा बेराया बेलाय दायो सानजों बेरायनो थांगोन रावबो थाङाबाबो ने आबै आयौ मानो बानांगौ
आबै सिख्ला समावनो एकदम बेरायखानांगौ हा फुजा बोथोरालाय फैबाय थायाना गोबावजों खेबसे बेरायहै दायो दसे आबौआ लांगोन ना बेरायनो जोंहा बे खाथियावबो एसे जायोना आरो नायलाबायनानै फै कलनिबो जायो बांसिन टाउनाव बांसिन जायोना औब्रा ओरै रेलवे कल'नियाव थांगोन ओमफ्राय दांथल कल'निथिं होलांगोन बेरायहैगोन बङाइगाव टाउनथिं थांगोन बेरायजोबगोनब्रा जोंहा माथोना कल'नियाव बांसिन जायोना फुजाया आरामसे टाउनाव जोंहा बेरायनानै फैसैब्रा आङो बांद्राय बिदि बेरायनो जाफेरानो माने बेरायनायानो लोखि फुजायावलाय एसे थाङोमोन आङो बेरायहैहाय आबै जेबो नङा बेरायहै दानि जुगावलाय हामाथो दसे दसे बेरायनायावलाय मा ओरैनो नायगोन फैगोन फुजा बोथोरावलाय न'आव थाबाय थाबा ओरैनो गोसोफ्रासो असान्थि मोनहाय आबै आंहाबो मानसिनि देहाथ' आंहा सब समाय जायाहाय आबै बिदि बेरायनाय थांनाय आगोल बायदि नंला गासैनिबो देहाया एखे नङाना औ हेल' आब' ओं नै दासो फैबाय दं आङो आयै माबा 1500नि दख'नाया जोबजोब्बायहाय आब' आङो गाबोनसो लायफिननो सानदोंमोन माने आब'आ हरनायालाय बुरजाखौनो हरदोंमोन लानानै फैदोंमोन आं एकदम सेल जाजोब्बायना आयौ दसेनो लाबोबानो जोबखायोबा 1500 1200नि दंमोन ओं लांजोब्बाय मालाय माखौ पिंक कालारखौ ना ए बेलाय लाबोबानो जोबोहाय आब' पिंकजों येल'जों लाबोबानो जोबो बै मेहेन्दी कालारा दे लाबोफिनबा आङो गाबोन र' सोलाबगोना सोलाबा दाथ' फुजा टाइममोन नालाय आब' गाबोन नङाबा समफोर र' लायफिननाय जाबाथाय आं दायो खबर हरगोन पिंकखौ दे दोनगोन आं होनबालाय लाबोनाय जाबा दाख्लै मोनसे स्ट'रनिफ्राय बिहरदोंमोन आं आगै गैया सफैयासै फुजा दिनबो ना लेट जाबाय आरो फुजायाव गाननो नांथारगौ गाबोन बेरायहैनो नागिरदों नोंनिफ्राय खाथिबो ना नोंनिफ्राय बिहरनो सानबायमोन आं नै दा आरो नोंनाबो जोब्बायसोबा मोननाया मोनगोन आब' ओमफ्राय र' गाबोनहाय फुजा दिनखायनो एसे माबा प्रब्लेम जाबाय ना सिगाङावनो बुंखायासै नङाबालाय आरो आंखौ वाट्सएपआव बुंहरबानो जागौमोन ना मैयाफोरबो आरामसे दिनै मोनगौमोन नों हनै दहायसो लास्ट पिसा गैला जोबनानै फैबायना नै आगै जायखिया बे मेहेन्दी कालारजों आरो बे पिंक कालारखौ दोनथार दे 1500 बांद्राय दाम गोसा बायनो हायाहाय दे जागोन होनबा आब' नै आं न'आव थांबाय दङ दासो सासे आनैमोननिफ्राय फैदोंना बिसिना फिसाजोआ गांसे अर्डार खालामदोंमोन ना बेखौनो हैनानै फैबाय आं ए दे मालाय लाखिहाय आगै मोनग'नाया मोनग'जोब्बाय आंहासो आन्दायजोब्बाय ओरैबो जायानो आयौ दख'ना बेफारि जिबन जाबाय आंबो थोनदोलै ओरै हैलाय आयौ सानसे आंबो एकदम ब्रेन्ड दिरुनसैलै मालायफ्राबो मालाय दख'ना बेफारि जालाजोब्बाय आं एखेबारे दानिफ्रायनो सोलोंबाय थाबा एसे रोंलांखासिगोन न' आब'मोनजों सोलोंनो फाननाय दख'नाखौ ओमफ्राय दख'ना बोरै माबानांगौ गासिबो रोंलांजोबसिगोन हे आयौ मा सोंबाय दं बेयावलाय